हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बराय बावहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायनोसै। थौदो। बेदर एवनो थाखायथ' बेफोरखिनि जगारखौ नांखागोनानोखा। रुहुन माने सामब्राम गुफुर आरोना। सोरनियाबा मा होनोबा जोंना सामब्राम गुफुर होनो आरो ओमफ्राय पियासखौबो लेमनानै लाखाबाय बिगुरखौ। बेनिफ्राय हाइजेंखौबो आङो लेमना लाखानोसै। ओमफ्राय बेफोरखौ रेडिनो लेमखांजोबना सुनानै देना लाखानोसै आरो रेडिनो। होमबाना दायो सहससिन जागोन आरो नै बेदरबो गोदाहैबावनांगौ दखानाव। बेखौ जिरखांनानै आङो बेदरखौ गोदाहैनो थांनोसै। नोंथांमोनाबो मादि एवना जायो आंनो खोन्थादै। आङो दहायो बे बेदरखौ गोदाहैनो हैग्रोबायमोन। आं बेयाव हैनायाव आङो भिडिअ लानाय जादिया। बेनिफ्राय दा नै आङो बेदरखौ गोदाहैनो हैनायखौ लायनो थांसै। रानलायनोनो रोंलायलांला, गोनो गोथो जाला जोब्बाय। मबाइलखौबो हारसिं सालायना हमनो बोरैबा जायोनो, थाबथाला जोब्बाय मबाइलखौ लानानै। हारसिंबाथाय केमेरा लानो डिस्टार्बथार जायो। थेवबाबो जाखिनि एसे नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांनो हायो शेयार खालामलांबाय थागोन आङो। आं मा खालामा ना। दाना लाना फैग्रोनोसैलाय बेदरखौ। हांसो बेदर आरोना। ओमफ्राय आं मारै एवो नोंसोर नायबाय था मादि एवो। आंनि एवनाया टेस्टि जायोना जाया, ना नोंसोरनि एवनाय बायदि जायोना जाया। डिफारेन्स जायोना सोबनाबो एवनाया। जोबजासिम नाय आरोना। A few moments later. लाना फैबाय बेदरखौ नै सामब्राम आरो जाब्रां, इनिफ्राय बानलु देबाय। ओमफ्राय आलुखौबो हाना लाखाबाय, पियासखौबो हाना लाखाबाय। दानिया एवनोसै आरोना। नायलांबाय था नोंसोरो, जाहाथे नायनो बानाङा दै आंनि भिडिअखौ। सारायखौ दहैनो नै सुनानै माबाना लाखादोंमोन। ओमफ्राय दानिया गेसखौ जरायनानै जानोसै आरोना सारायखौ। बयबोथ' रोंखागोन संनो न', थेवबाबो होबाय आरो। संनायनि जानायनियानो खामानि ना। गिदिंनो थांनोबो मोना। बेनिखायनो संनाय जानायखौनो होबाय थायो आरोना। बरिं मोननाङा नोंसोरो, नायबाय था दै आंनि भिडिअखौ गासिबो। थावखौ होना लानाया दुंबाय नै। दानिया पियास हाना लानायखौ होनोसै आरोना। मोजां दुंबासो होमबाना बेरदेरालै। दाना पियासखौ होबाय आङो। बेखौ एसे ब्राउन जाजासे एवबाय थानोसै। एरबाय थायाबा आरो खामफ्लेजोबगोन आरोना। एरबाय थानोसै एसे। खायसेया सानो खोमा मासे एरबाय थायोहाय बेलाय होननानै। एराबा आरो खामनो नागिरोना। आं गेसखौबो गिदिर होना लाखादो। बेनिखायनो एरबाय थानो गोनां जायो आरोना। मिडियाम होना लाबालाय एरबाय थालायलायनाङा बारा। गेसखौ गोदोर होना एरखाबाय थायो आंना थब जानाय बायदि आरोना। दाना इखौ ब्राउन जाजासे एवबाय थानोसै। आं बांद्राय थाव होनानैबो जानो मोजां मोना। नांगौनि ग्रोब होनानै जाबासो मोजां मोनो आरोना। बांद्राय थावबाथाय एखे जानोनो हाया। बोरैबा आंगायलु मोनो आरोना। ओंखायनो बारा थाव होआखै आङो। बेदराबो मेजेम गोनांखाय हांसोआ। नै दाना होबाय। दाना इखौ एवबाय थानोसै आरोना। बेदराबो थाबथालाय लाङोहाय आखाइ फारसेदोखाय डिस्टार्बनो। दाना एरनोसै मोजांनो। थावखौ फोनांजोबना लानोसै बरिया आरामनो। सोर हांसो जानो मोजां मोनो आरो सोर मोजां मोना कमेन्टआव खोन्थाहर दै। खायसेयाथ' जानो मोजां मोनाबो जानो हानाय। आं हले गासिखौबो जाजोबोलै, बासिनाय गैया। हांसो, अमा, दाउ गासिखौबो जाजोबो। दाना संख्रिखौ एसे होग्रोनानै आङो बेखौ एवबाय थानानै खोबहाब एवनोसै आरोना।
खोबहाब एवनानै मेजेमा थिग ओंखारखांदो। आं दैसो सानदोंमोन आरोना, माने मेजेमसो गोजा, हान्सा मेजेम दोंसोयो, जि मेजेम दोंखायो। माने दै थाबाथाय होबाथाय हालदैया बोरैबा जायोना, ओंखायनो आङो माने मोजां दैखौ ओंखारहोजोबनासो होयो हालदैखौ। दाना होनोसै आङो, बे मेजेमसो, दै नङा, इयाव दै गैला, मेजेमसो गोजासै हान्सानि। दाना हालदैखौ होनानै एरनोसै आरो। हालदैखौ बारा होबाबो आखायाव गोमो नांजोबो, ओंखायनो ग्रोब होबासो मोजां। बांद्राय होबाबो आरो बाय मोनामखांनाय मोनो दा। खायसेयाथ' बा थिगसे गोमो आखायाव नांलायलायनाय होनो मोनबासो मोजां मोनोना। आरो आंनि आरो ग्रोब बासो मोजां नाङो। नै आरो देना लानाय पेस्टखौ होबाय बेदराव। माने थाव पियास एवनायाव होबाथाय, बिदि देनायखौ होबाथाय माने खामफ्रुजोबबाथाय मोनामफुंजोबोलै, बिदिबाथाय बारा टेस्ट जाया बेदरा। बिदि माने एसे बेदरखौ एवग्रोना लाखांनायनि उनावसो हालदै माइबा होखांनायनि उनावसो होनांगौ इफोरखौ, होमबाना एसे टेस्टि जासिनो आरोना, आंनि मथेबा। सोरनिबा मथेबाथ' आवगायावनो होग्रोना लायो आरोना बेफोरबायदि देनाय पेस्टफोरखौ। आंनिबा आरो बिदि फार्स्टआव बेदरखौ एसे एवग्रोखांनायनि उनावसो गेजेर ससेयावसो होयो आङो। ओमफ्राय नै आलुखौबो होबाय आङो। आलुआबो बे बेदरनि मेजेमजों एवबाय थानायावनो रुइलांगोन इयो। ओमफ्राय उनावहाय दैखौ एसे होबानो जाबाय आरो। बे आलुखौ आङो बेयावनो एसे एवफाग्रोना लाबाय। आलुखौ होना खोबहाबना दोन्दोंमोन आङो। दाना नै वाव, जा मोजां आलुआबो रुइफाखाबाय बेदरजोंनो। नै बेदरनि मेजेमजोंनो थावजोंनो रुइफाखाबाय आलुआ। दै एसे होबानो जासिगोन आरो, बांद्राय होला इयाव आङो, माने आलुआ रुइखाबाय नालाय। आलुआ रुइबाथाय दैखौ बारा होआबाबो जायो, माने बेदरखौबोथ' गोबाव एवखाबाय थादो नालाय, मोनलांखायो आरो। बरिया आराम, माने मस्ला मस्लिफोराबो हाबजोबखाबाय बेदराव। दैखौ होबाय आङो एसे, दैखौ बारा होआ, माने आलुआ रुइखाबाय नालाय, बेदरखौबोथ' गोबाव एवखाबाय, बिनि दैजोंनो मेजेमजोंनो एसे मोनखाबाय बेदराबो। बेखौ दै होनानै एसे मोजाङै सिङाव एसे खामनाय बायदि जायोना, बेखौ मोजां एरना होबाय आरो आं। दैखौ एसे नांबावगोन, एसे होबावनांगोन। खोबना होथ'नोसै आं दानिया। गोथावथार, नै गोथावथार गोदौबाय आरो, गोथावथार जानाय नुबाय। दाना संख्रिखौ एसे साखि नायनोसै आङो, संख्रिया नांदोंना नाङाखै। गोबाब जाबा आरो बोरैबा जालायगोन ना, ओंखायनो संख्रिखौ साखि नायनोसै आङो। दानिया आङो मस्ला होनोसै एसे, माने इयाव देखानाय दङ आरोना, गरम मस्ला, धनिया मस्ला आरो जिरा गुरा, ओमफ्राय माबा माबि दङ आरो मस्ला, नामखौबो मिथिलाय लाङा। बेफोरखौ एसे होजोबनानै लानोसै आङो, होमबाना एसे गोथावसिन जासिनो। एसेल' आरोना, बांद्राय नङा। बेदरफोराव एसे मस्ला होबासो गोथाव जायोना, ओंखायनो गासिबो मस्लाखौ देखानाय थानायखाय एसे होना होबाय आङो। जानोसैबो बेदरा। जानोल' नांसिगौ आरो दाना। मोनबाय आंना बेदरा, जाबाय। माने दाख्लैनि महिलाफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि, माने जेनेबा
सपद लानाय दंमोन नालाय बेयाव थांनायदो जोङो सपद लानाय मिटिं खालामनो। स' थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था आरो सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालाम। स' बाय बाय।